Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंखौ बेबायदि ड्रेसाव एकदम बेलेग नुलायलायदों इभेन आंनो बेलेग नुलायलायदों आरो माने आङो इन्स्टा रिल बानायगासिनोमोन आरो ओमफ्राय बेयावनो आं सानबाय मा नोंथांमोनजों शेयर खालामसै मोनसे भिडिअ बेनो जाहैबाय आंनि लेटेस्ट दख'ना कालेक्शन बेखौहाय गोबाङानो आंनि वेस्टार्न ड्रेसनि कालेक्शन भिडिअ नुयोबा आंखौ बुंबाय थायो आरो नों मानो खालि वेस्टार्न ड्रेसनि कालेक्शनल' बानायो एसे दख'नानिबो बानाय होननानै खिन्थु आं सिगाङावहाय दख'नानि बानायखानाय दंखायो आरो बेखौ नोंथांमोना नुवाखै खोमा बाट आंखौ जाय फार्स्ट माने आंनि गासैबो भिडिअ नायो बिथांमोना आंखौ मिथियो आरो भिडिअखौ स' दिनै आङो नैबे पार्पल ब्लाउजखौ गाननो बिराद एक्साइटेडमोन मानो होनोबा आं जिमानखिनि दा दख'ना गाननानै दिन्थिगोन बेयावहाय पार्पल कालारनि आगरबो गैया आरो पार्पल कालारनि ब्लाउज गानजाथावना जेबो मेचिं जाथावना दख'नायानो गैया आरो बेखायनो आं पार्पलजों पार्पल गासैबो पार्पल जाजोब्बाय ब्लाउज पार्पल दख'ना फालि इभेन नै आसुगुराबो पार्पल आरो ओमफ्राय जियानो जा जिखुनु पार्पल गानबाय आरो आं दिनै एक्चुअलि आंना दायो कारेन्ट फेभ कालारा पार्पलानो जाना दंखायो जिहेतु ओमफ्राय आङो दायो दिन्थिनोसै फारि फारि दख'ना कालेक्शनखौ ओमफ्राय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जि गरम ना नोंथांमोननिथिं गरम नंगौना नङा आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय ओरैबायदि गरम माने जोंफोरा मेजेम थानाय मानसिथ' मिथियो आरोना बेसेबांखिनि हिट जागासिनो दा बोथोरा गोसो जायो सरलपारा दारागाव सकि भैरबकुन्द सोरगोफुरि बेफोरावहाय आरो दुगैहैबावनो खिन्थु दुगैनानै एलार्जिस जाजाबाय माथो खालामबावनो सोर नों समायना आजलि मुहि होबाय आंनि गोसोखौ सोर नों महरनि रानि बोना लांबाय आंनि गोरबोखौ सिखिरि जाना बाहैगोन आं नोंनि रैरुब सोलेराव बार जाना बिलिरगोन आं नोंनि खानाय बिलाइ स' नै आङो बेदावनो दोनजोबनानै देखायबाय आरो बारा गैया नै बेखिनियानो आरो दख'नाया दायो नोंनि white shirt ripped jeans गाननानै वा थांनो brown eyes नोंनि white shirt वा थांनो ripped jeans फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया जाबाय नोंनि महराव फागला जाबाय नोंखौ नायनानै जौलिया जाबाय नोंनि महराव 이친구가 하나로 안 해.
साव बादाव मोनाबिलियाव आं नोंखौ लोगो मोनाबोला गोसोआ जायो आंना उरां फारां फागोला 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 जाबाय नोंखौ नायनानै जौलिया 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 जाबाय नोंनि महराव फागोला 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 जाबाय नोंखौ नायनानै जौलिया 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 जाबाय नोंनि महराव मायाव आं सानस्रिबाय रानस्राव बिखाखौ नों गोजोन होफैबाय जोंब्लावरि हायनारि समायना नों आइजो माहारि हर गेजेरावबो आङो सानफ्लाङो नोंनि गोदै गोदै खोथाफोरखौ हायनारि नों आंनि अनजालि फागोला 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 जाबाय नोंखौ नायनानै जौलिया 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 जाबाय नोंनि महराव फागोला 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 जाबाय नोंखौ नायनानै जौलिया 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 जाबाय नोंनि महराव लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि सानफ्रोमबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय मेगन थाइनै नै आगै नोंनि साद्रि बुद्रुलांनाया थिखोनाहैनो ना मानो जादों आंहाबो मानिथो एसे हांखुर खिन्थाया मानो दुगिगि मोहेरलांनाय बे नोंनि फेसन सानफ्रोमबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नोंनि मेगन थाइनै सिख्लाया सोरनिबा थं होसोना सोफैदों नामा समाया समाया देलाय बायनाय बे नोंनि गुरजेव जेव नुगुलायनाय बे नोंनि मेखा सानफ्रोमबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नों
आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि बियो नोंखौ गसायनाव बे जोनोमाव खेबसेल' बबेबा गोजान रायजोआव आगान सुरलांनो थांखिनि Udang beyok keranga Bedar kalama angkau Sikiri mahal lana Bilbai negese jahaya angkau Bila yang benar bauli Bila yang ajali Bila yang benar bauli Bila yang ajali So नोंथांमोना आंनि दख'ना कालेक्शननि भिडिअखौ नायना बोरै मोनखो कमेन्ट सेक्शनाव खिथाहर आरो बबे गांसे दख'नाखौ साबसिन मोनदों बेखौबो आंनो खिथानो दाबाव कमेन्ट सेक्शनावहाय आं नोंथांमोनखौ नेनानै थागोन ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जिहेतु जोंनि कर'नानि बे मा होनबावगोन आरो गाज्रि समा दाबो बारलाङाखै आरज खालामो थाबनो बारलांथों सिगांनि बायदि मोजाङै मोजां जों रायजो जानो मोनफिनथो बेखौनो आसा खालामो आरो ओमफ्राय आरो साननै उनावनो आंनि गोदान मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन नोंथांमोना आंनि जिदि प्रडाक्शन चेनेला अलरेडि जुदि साबस्क्राइब खालामनाय दंखायो बिदिबाथ' नोंथांमोना नटिफिकेशन थांखागोन नोंथांमोननिया माने नटिफिकेशन थांखागोन नोंथांमोननिसिम स' नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ओमफ्राय आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै लायाखै खालामनानै लाबानो जाबाय आरामसे ओमफ्राय आरो जाय बिथाङा साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोनाबो टेनसन खालामनाङा आं आंनि बे चेनेलावहाय कमिउनिटि पोस्टआवहाय पोस्ट होनानै होगोन स' नोंथांमोना इजिलि नुनो हागोन आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आसा खालामो आरो मोजां मोनगोन नायनोसै नोंथांमोना मोजां मोनो ना मोना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय इमान खस्थ' मिथिबायना इमानटा दख'ना सोलायबाय आङो सोर जाबना होबावगोन देलाय आंनो र' आं नोंथांमोननो देखायनो इउटुबार इनफ्लुएन्सार जानाया इमान इजि नङा मिथिबायना दायो हरनि गैथा जादों मिथिबायना र' आं खिथानो टाइमखौ नायनानै आयु गोरलैलैसोमोन नै टाइमखौ नाय खैथा जादों थगायदों ना सानदोंमोन नै इयाव नै
12:36 हरनि अब्लाबो आं भिडिअखौ खालामगासिनो मिथिबाय ओरैनो मानसिफ्रा माने सानो खोमा ओरैनो रां खामायनो हागोन होननानै खिन्थु बिदि नङा हार्ड वर्क खालामनांगोन अब्लासो फिथाइखौबो मोनगोन आरोना जेनेबा आं बिराद हार्ड वर्क खालामो आरो लाजिबाय आं खामोथ' आङो हस्सा बिराद पांचुवेल आं खामानियावबाथाय माने सिगाङावबो आङो शिलंआव फरायबा माने मा होनो आंथ' लेट सिखारो नालाय ओमफ्राय आंखौ मिथिखानानैनो लेट नाइट फरायखायोमोन आरो आङो जेनेबा फुङाव लेट सिखारनोसै ओमफ्राय हरावहा गोबाव फरायनोसै बिदि आरो दाथ' नों हरावबो फरायाबाथ' नों फुङावथ' सिखारनो हाखाया गुसुजों जि आराम उन्दुनाय जायो होमबाथ' नोङो मेनेजथ' खालामनांगोन ना बिथिंबा बिथिं नायदो दानाबा बे दख'नाफोरखौ सोर खनगोन देलाय बुंलाय नै बेसर बिबारनि आं गानखांखाबायमोन ना बेखायनो बेखौ गानासै आरो ओमफ्राय बे रेड कालारनिखौबो गानाखै आङो ओमफ्राय नैबेखौबो गानाखै हाला आं गाननो मेंजोब्बाय